गसाइगाव कक्सागुरियाव दुंहाव थासारि। थारैनो सरकारनि आखाइ दं नामा? बिथोन बादियै रायजोयैनो सावरायनानै थिरांथा लादोंमोन। जायानो देरहागोन बेनो बिबानखौ मोनगोन। कार्तिक राभाया गासै 96 भट मोननानै देरहासार जानो हादोंमोन, नाथाय बिबानखौ मोनाखिसै। अनजालि नार्जारिया मोनसेल' भट मोननानैब्लाबो बिबानखौ मोननो हादों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं कक्सागुरि गामियाव डिलारनि गोनांथि जानायाव साबकाथा समबाय समितिनि बिथोन बादियै रायजोयैनो सावरायलायनानै मोनसे थिरांथा लायो आरो भट होनाय हाबाफारि खालामो आरो बे भट होनायाव जाय देरहासार जागोन बेसो डिलारनि बिबानखौ मोनगोन होननानै गोख्रोङै थिरांथा लानाय जायो। बे भट होनायाव गासै 3 बिजाथि जादोंमोन, नाथाय बे भट होनायाव कार्तिक राभाया गासै 96 भट मोननानै देरहासार जायो आरो अनजालि नार्जारिया मोनसेल' भट मोननो हायो आरो गुबुन सासे बिजाथिया 12ल' भट मोननो हायो। नाथाय बाथ्राया जाबाय 96 भट मोननानै देरहासार जानाय कार्तिक राभाया डिलारनि बिबानखौ मोनालासेनो मोनसेल' भट मोननानै जेननाय अनजालि नार्जारियासो डिलारनि बिबानखौ माबोरै मोननो हाखो? बेखौ गामिनि रायजो राजाजों लोगोसे ओनसोलनि गोबां सुबुंफोरा गोमोनाय फैदों आरो सोमखिखांदों। दा जानायाथ' बाथ्राया बेनो, थारमाने जोंहा पुराना डिलार दंमोन। बे पुराना डिलारा गावहा बैसोआ थोनले हिसाबै बे रेजिगनेसन लादों समबाय समितियाव। दा रेजिगनेसन लाबाय हिसाबै समबाय समितिनिफ्राय चेयारमेना 2 तारिखआवहाय गावबुरानो लाइजाम हरदों आरो माने नोंसोरो गोख्रैनो 6 तारिखनि गेजेरावनो नोंसोरो रायजोखौ लानानै बासिनानै मोजां केन्डिडेट सासे नोंसोर गोख्रै हरनांगौ होननानै चेयारमेना अर्डार हरदों। दा बे अर्डार मर्मे जोङो सर्ब हौवाफोरै हिन्जावफोरै गामिनि लोंहोर फैनानै 6 तारिख खालि जोङो मिटिं जिरायबाय बेखौ सिद्धान्त खालामनो थाखाय, फाइनाल डिसिसन हरनो थाखाय। दा बेवहाय सिद्धान्त जिरायनायाव दा जोङो नुबाय 3 केन्डिडेट, 3बो जोंनिनो गामिनिनो। होमब्लाथ' जोङो सोरखौ दोननो सोरखौ बासिनो बा उफाय गैया। होमबाथ' जोङो आयेननि गेजेरजों जों सिन्था सरसा खालामबाय, रायजो राजानावबो जोङो समर्थन लाबाय। बे 3 केन्डिडेटआवहाय रावबो उइद्र' खालामलेब्ला बे उइद्र' खालामैयावहाय जोङोथ' दा डाइरेक्टलि जों सेलेक्ट खालामनो हाला। होमब्ला जोङो रायजोफ्रा दा मा डिसिसन लायो? दा रायजोफ्राबो गावबा गाव मन्तब्य होबाय। दा उफाय गैया। आरो केन्डिडेट 3नोबो जों सोंदों, दा नोंसोरो बाइ सेलेक्सनखौ लुबैयो ना इलेक्सन लुबैयो? होमब्ला बिसोर बुंबाय जोङो सेलेक्सनखौ नाङा। जोङो सानदोंमोन मा, जुदिअ जोङो गावजों गाव मिलायलायनानै फ्रेस गामि मोनसेनिल' हिसाबै जोङो सासेखौनो बासिनाय खालामना हरोबा झामेला फैया होननानै जों सानदोंमोन। खिन्थु 3बो रावबो राव नागारियाव जोङो बाध्य इलेक्सन होनांबाय। दा बे इलेक्सनावहाय जोंहा बयबो गावबा गाव मुल्यबान भटखौ होबाय। होयैफ्रामै लास्ट पर्यन्त 3नि गेजेराव सासेयाथ' मोनसे मोनदों आरो राजेशआ जाहैबाय राजबंशीर, बियो मोनदों जाहैबाय 12टा। आरो जे कार्तिक राभा बियो माने 96टा बियो माने फलाफल लाब जय खालामदों। दा बे फलाफल लाब खालामनांजोबनाय जोङो बेफोरखौ गासैखौबो खालामजोबनानै जोङो माने समबाय निर्देश मथेयै जोङो दा समबाय चेयारमेनाव जोङो बेखौहाय एप्रुभेल खालामनो थाखाय जोङो साबमिट हैनो थांनायाव दा बेवहाय जोङो अलरेडि जोङो माने नोंसिनिथ' माथो डिलारा जाबायनो बोरै जाखो? होमब्ला जोंहा अफब जाबाय। हाब जिनिसथ' बिदि जानो नाङा। होमब्ला जोङो तदन्त खालामनि माब्रै जाखो? 6 तारिखआव जोंहा मिटिं जादों। 6 तारिखआव जोङो बहाय जों चेकआप खालामनानै नुबाय 6 तारिखआवहाय डिलारशिप एजेन्सि सासे मानसिया लानानै फैबाय। दा बिनिखायनो नाङा। होमब्ला जोङो तदन्त खालामनि माब्रै जाखो? 6 तारिखआव जोंहा मिटिं जादों। 6 तारिखआव जोङो बहाय जों चेकआप खालामनानै नुबाय 6 तारिखआवहाय डिलारशिप एजेन्सि सासे मानसिया लानानै फैबाय। दा बिनिखायनो बियो जाबाय अनजलिखा नार्जारि, बे गामिनिनोखा। जों बेखौ नुनानै जोंहा आसरित सानबाय। होमब्लाथ' जोङो भटआनो गेलेनाङामोन। मानो थाखाय जोङो मिटिं खालामनांखो? जोङो मानो सानसे नङा साननै जों खस्थ' जिरायनांखो? हा? बे सोरनि फाव जाखो बेलाय? होननानै जों अफिसियेलि तदन्त खालामनायाव
जोङो दा मोनदांनो हाबाय अलरेडि डिलारा केन्डिडेट लानानै फैखाबाय माबोरै जाखो बियो माबोरै जाखो दा बे नोंथाङा दा आङो बिनिखायनो सानदों होमबाथ' जोङो गावबागाव मौलिक अधिकार मुल्यबान भटखौ होनानै जों जे केन्डिडेटखौ देरहाहोदोंमोन बियो जुदि मिथ्या जाबायब्ला जोंबो आयेन मथे जोंबो नाजानो होननानै जोङो दा जिरायनो थायाखै आरो जोंनो जायखौ जों देरहाहरदों बे बिथांखौनो जोंनो नांथारगौ आयेन मथे जुक्ति मथे जोङो बेखौ नागारनो हाया समबायनि बिथोन बायदियै जे इलेक्सन गेलेनायाव कार्तिक राभाया देरहादोंमोन खिन्थु बिथाङा लाइसेन्स मोनाखिसै ना बिथाङा लाइसेन्स मोनाखिसै नाथाय गुबुन सासेयासो माने जेननाय मानसियासो बे माने लानानै फैबाय जेननाय मानसि बियोथ' जोंनि साननाय नुनायावहाय मोनसेल'सो मोनदों मोनसेल' मोननानै बे लाइसेन्स लानानै दा बे बोरै मोनखो बेखौनो जों आसरित मोनदों आरोखि बे जिनिसा बोरै जाखो सोरनि गाफालिटियाव बेबायदि जाखो नोंथांमोना मा लुबैयो दा जों बेखौनो लुबैदों जायखौ जोङो केन्डिडेट महरै जोङो गावनि मुल्यबान भटखौ होनानै जों देरहाहरनाय बे केन्डिडेटखौ जोंनो फार्स्ट टु लास्ट जोंनो नांगौ जोंबो बेखौ नङाबा जोङो जिरायनो थाया नोंथांमोना गनाया जोङो जोंनि जुक्ति मथनथ' जोङो पसन बेवहाय 100नि गेजेराव 90% मानसिया मोजां मोननानै सापर्ट होनानै बिनो भट देरहाहरनाय केन्डिडेट बियो दा बे जिनिसखौ जोंनो नांथारगौ आङो बेखौबो एसे बुंनो लुबैदों दा जोंनि बिटिसिनि EM दा सार अखिल मोसाहारि सारखौ दा नेफेरबादि बे अन्यायखौ माने एसे सालिसारि तदन्त खालामनानै जोंनि रायजो राजानि लुबैनाय मथे बे केन्डिडेटखौ जाहाथे जास्टिफाइ खालामनानै जाहाथे खामानियावहाय सहाय होयो बिनि थाखाय आं सारनिसिमबो धन्यबाद थाबाय मोनदों एबा साननानै मोनदों जे कार्तिक राभाया 96 भट मोनदों किन्तु नैबे मा होनना बुङो अन्जलिकाया इच्छाकृत सोरनि बुद्धि लानानै गोजौ महलनिफ्राय खारनानै दा डिलारशिपखौ लानानै फैबाय आरो जोङो मैयानि समाव MLA सारनावबो थांदोंमोन MLA साराबो बुंबाय बेथ' अलरेडि जाजोब्बाय नोंसोरो उन जाबाय आंखौथ' थगायफैबाय नोंसिनि गावबुराया होनना बुंदों आरो आगुनि गावबुराया बेयो जोंनि EM उकिल मोसाहारिनि थ्रुयै जादों बे फरवार्ड हरनानै MLA साराबो हरनानै जोंनि एड्रेसा बे अलरेडि 6 थारिखआवनो इसु खालामदों आरो जाय सायख'नाय कार्तिक नार्जारि बिथाङा बेसेबां भट मोनदोंमोन 96 कार्तिक राभाया 96 औ दा बे हिसाबै जोङो खावलायो सरकारखौबो जायहा इलेक्सन गेलेनानै 96था भट मोनदों बिथांखौनो डिलारशिप हिसाबै गनायनांगौ आरो हरफिननाया मोजां आरो नैबे जेखिनि भुल जादों सरकारनि बेखौ बोखांना लाफिननाया खुब गोनां दा अन्जलिका जुदि माल लाबोयोब्लाबो बेसादफोरखौ लाबोयोब्लाबो रायजो राजा नाजावनाय नङा आरो बिनि गेजेराव जोङो मैया समाबायाव खोनाफैनो मोन्दों कुमार प्रसाद शर्माया अलरेडि जोंनि कक्सागुरि एकनि माल एबा बेसादखौ राननानै होफैनो नाथाय बेवहाय मोनसे जोंनि नेपालि समाजाव बोराबनाय दं बिनि आखाइनि दै पर्यन्त नेपालि भाइफ्रा लोंनाय नङा आरो बर' मानसिफ्राबो आदिबासिफ्राबो राजबंसिफ्राबो बिनि आखाइनिफ्राय मालखौ बोखांनाय नङा आरो बेसादखौ आंनि नुनायाव बे हिसाबै दिनैनि जे खामानिखौ मावदों बेयाव सरकारनि 100% गोरोन्थिखौ आं नुनो मोनदों रायजोनि गोसो जानायखौ सायख'नायखौ 96था भट मोननायखौ गनायाखिसै नाथाय जायहा मोनसेल' भट मोनदों बेनोनो लाइसेन्स होबाय डिलारशिपनि लाइसेन्स दा रायजोआ मा लुबैयो मा खालामजानो लुबैयो गोख्रोङै मा जोङो बेनो जे सरकारा जुदि बेखौ बोखांना लायाब्ला जोङो साननैसोनि गेजेरावनो आयेननि गेजेरजों जों जुजिनो गोनां जागोन आं कक्सागुरि गामिनि सेनं कक्सागुरि गामिनि गोदान गावबुरा जों दिनै बेयाव मानो थुबुर जादों एबा मानि थाखाय गसंफैदों जोङो नैबे जोंना डिलारशिपआ जोंना बोरायनायखाय देहा सलियैखाय खिन्थु बियो वेस्ट बेंगलनि मानसिमोन दा बियो रिजिगनेसन होबाय 29 थारिखआव 29 थारिखनि उनाव जोङो 2 थारिखआव जोंनो साबकाटा समाबाया जोंनो डिलारशिप सायख'नो थाखाय जोंनो रायजो राजानो गथाय हरदोंमोन एबा बिथोन हरदोंमोन दा जोङो समाबायनि बिथोन बादियै
थांनाय 6 थारिखआव बेलासिनि 2 रिंगायाव जोङो गासैबो मोनबा हारिजों जथुमलायनानै जोङो सायख'नायनि बेबस्थाखौ लादोंमोन। नाथाय बेवहाय जोंहा समाय थैयैयाव मोनसेल' जोङो क्लियार जिनिसखौ दोननो हादों जे दिनैहाय समाय गैला आरो केन्डिडेटफ्रा जोंना 3 नुजादों। बे 3नि गेजेराव जोङो उइथड्र खालामगोन नामा होननानै सोंनायाव बिसोरो सासेबो उइथड्र खालामा होननानै बुंदों। अब्ला मा राहायै नोंसोरखौ जोङो सायख'नो होननानै सोंनायाव अब्ला बिसोरो गोनो गोथो जानानै क्लियारखौ मोनसे होबाय जे सेलेक्सनजोंथ' बे जिनिसा जाया, इलेक्सन खालामनानै होयोब्ला रायजो राजा खुब मोजां जागोन। जों बेखौनो गनायना लागोन। रायजोआ जेखौ सेलेक्सन खालामनानै होगोन बेखौनो जोङो गनायगोन। थिग बेबायदिनो जोङो रायलायै होनलायै मोनसे प्रसिडिं लिरनायनि गेजेरजों समाय थिग खालामनायाव जोंहा एसे गोबाव सम लादों। गोबाव सम लानायाव जोङो 6 थारिखआव जोङो इलेक्सनखौ फाथिनो हायाखै। अखानायै जोङो 7 थारिखआव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगा 30 मिनिटसिमाव जोङो फोजोबनो हादों आरो दा बे